आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि फिथाइखौ नेनानै थानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि फिथाइया बावैनो फोसावजासिगोन। नंगौ, आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि फिथाइखौ नैबे हाप्तानि गेजेरावनो फोसावगोन होनना मिथिहोदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलजों खुंफुंजानाय ओएचएस आनजादनि फिथाइखौ बे हाप्तानि गेजेरावनो फोसावनाय जागोन होनना मिथिहोदों रायजोनि गिबि मन्थ्रि बिथाङा। जानो हागौ ओएचएस आनजाद होनाय गोबां फरायसाफ्रा दिनैसिम गाव गावनि आनजादनि फिथाइखौ मिथिनो हांखुर जाथारबाय। नाथाय एसेबां गोबाव नंला, बावैनो फोसावजासिगोन ओएचएस आनजादनि फिथाइया। थांनाय सानखालि माजुलियाव दावबायहैनाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलजों खुंफुंजानाय ओएचएस आनजादनि फिथाइखौ बे हाप्तानि गेजेरावनो फोसावनाय जासिगोन होननानै मिथिहोयो। माजुलियाव सासे फरायसाया थाखो 12 एबा आनजादनि फिथाइखौ माब्ला फोसावगोन होनना सोंनायाव बे हाप्तानि गेजेरावनो फोसावगोन होनना फिनो गिबि मन्थ्रि बिथाङा। एसे सिगाङाव रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङाबो ओएचएस आनजादनि फिथाइखौ बावैनो फोसावगोन होननानै बुङो। लोगोसेनो मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनाय बादिनो सर्ट टाइमाव ओएचएस आनजादनि फिथाइ फोसावनाय सानखालि फुंबिलिनि समाव बयबो मिथिगोन होननानै बुंथियो सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।